जेन सुबे बायदि आरो न'आव नङाब्लाथ' मा जागौमोन ओजों मुलिबो गैस्लाबाबा हस्पिटालावबो लांनो हायाबा खम जारला जागौमोन आइया उन्दुदोंदां मुलिखौनो हैग्रोनोसै आं र' नानि उरायना आयै अखायाबो माबाहाय दसेनो हायो आरो दसेनो थाद'यो मा जागोन दसेनो बाराबो हायो फैयै फैयैथ' बेथ' माथो सोरबा मानसिनि न'सो मोनफैबाय आङो नाथाय बेहायनो हाबनाय बायदि मोनथारदोंलै आङो आंनि हाथरखिखौ बेहायनो दं बायदि मोनथारदों आङो दासो फल' खालामनो बेसिमहालागैनो फैखादोंमोनथ' ओमफ्रायसो दा बे न'आवनो हाबदोंदां नाथाय दाथ' हरनि सम ना बायसान्स आरो जुदि आं नुनाया माने बेफोरो नंखायबाथ' आंखौसो दाय खालामलायगोन ना मानसिफ्रा फाग्ला जाबाय माबा माबि एनिथिं आरो गोदाव सोरावनो ओहो दिनै हाबथ'ला आं बिसिनाव बेबा सोरनि न' एसे उनाव पता लागायनोसै र' नङाबा दा आरो हरनि समाव एसे दिगदार जायोलै दा गुन्दासो सानलायलांदों बाराखौबा सिखावसो नंलायलांगोन ना बेफोरबायदिजों जानाय नंलालै ओहो आं फैयोबा सानावनो फैसिगोन एबार दा मोनायाव हाबथ'ला आङो दानो हाथरखि बिबिना गाबज्रिबाबो आंखौसो फाग्ला नंनानै जानला मानला बखिलायगोन ना न' बेबायदि चान्स लानो हाया आङो जि खालामगोन मेहेरा सानावनो खालामगोन नोंखौनो हाथरखि बेबायदि मोनथारदोंलै आङो आरो बेसिमहालागैनो फैथारदोंना नोङो र' एबार नेक्स्टआव बेहायनो फैफिनगोन आङो गोसोआसो मोनथियोलै बेफोरबायदि नुबाथाय आंनाबो बिखायानो एकदम ख्लाब मोनखायो मा खालामनो आंगोनि निसाना बेफोरो एसेबां गोरलै बहा खारनोब्रा भाई आदाखौसो खबर लाफिननो बावदोंलै आङो र' मोनसेयाव फैबा मोनसेलै माबा आइनोनो फन खालामग्रोनोसै आङो लक्ष्मण जेबो जाया नों जेबो जाया आं नैबावनो लांगोनसैलै नोंखौ जियानो जा दाजा लक्ष्मण मेगना खियाव नों बन्द' खालामनाङा मेगनखौ र' नोंखौ इलाज खालामथारगोन आङो र' लक्ष्मण र' डक्टर बे फार्मासियावथ' डक्टरखौ मोननो गोब्राब नाथाय माबा मोनसेथ' इलाज जागोन र' एसेबाबो सोरबा दङ ना प्लिज सोरबा दङ ना आरे मा जादों मा जानाय जायैखौ दोनथ'आ दा जायखिया नोंथाङा आंनि लोगोखौ बासायग्रो दानो गोख्रैनो जेरैखि जायाबाबो नाथाय बेथ' बेनाव गुलि मोनसे नांदोंमोन दा आरो मानसियाबो बिराद जोबोद माने क्रिटिकेल जानानै दङ प्लिज हेल्प मा इन्जेक्सन थुयो ना मायो बेखौ माबा मोनसेथ' खालामथारदो आंनाव एसेबां समबो गैला बेखौथ' जों दायो हस्पिटालावसो लांनो नांगौ मिथिगौ नाथाय बेहाय फार्मासि नुनायखाय बेवहायनो फैग्रोबाय आङो बिनि हालोदाबो जोबोद गाज्रिथ' मा खालामनो हस्पिटालसिम सहैगोन ना सहैयाबा र' आं दानो एम्बुलेन्स लिंहरनि आदा जोबोद गोजोननाय थागोन प्लिज हेल्प खालामदो जोंखौ आंना फनाबो डेटसो माबाबोथ' मेडिसिन इन्जेक्सन थागोन ना बेखौ बासायनो बिनि जिउखौ जेरैखि जायाबाबो बासायथारनांगोन जोङो थुलि आं माबाफोर जायोबा ना मा बुंलाबायदों नोंलाय लक्ष्मण जेबो जाया आं नोंखौ लांगोन ना हस्पिटालसिमबो लांगोन आं नोंखौ नङा नों आं माबा मोनसे जायोबा न'आव आं दा बिमा दङ दे आंनि बिमाखौ खेबसेबाबो नायदे मा प्लिज थुलि जेबो जायालै नों लक्ष्मण जेबो जाया आरे आदा प्लिज मा नायबाय थागोलै एसे माबाफोरथ' माबा खालामदो मदद खालामदो औ र' नोंखौ दा हस्पिटालसिम लांगोन जोङो र' आदाना फनानो मानो नाङासै दे खेबसेबो थांनायनिफ्रायनो दासिमबो सुइच अफ बेवहाय आइया लोमजादों एसे गोब्राब जादों आं फैसासो एसे बिहरनो सानदोंमोन दाथ' मुलिखौ जेनथेन आं लायबाय थेवबो बेजोंबो हामगोन ना हामा मिथिया डक्टरनावसो लांनो नांगौमोन खेबसे मोजांनो नायनो मा जादों दे आदा जों दा खेबसेबो रायलायनो मोनासै नोंजों आरोथ' दहाय आङो माबा गोसोखौनो बोरैबा मोनबाय थादों जेन आंखौ सोरबा फल' खालामनाय बायदि नाथाय मोनायावलाय सोर जानोना नङाबा खोमसिखायसो बोरैबा सानफ्रांलाय लांदोंदां आङो बिदिनो जागोन फारसेजों आइनि टेनसन फारसेजों आदाजों रायलायनो मोनासै फनबो नाङाबा जारलाहाय संसारानो मा जाबावगोन फैसा थाखा गैयाबाबो प्रब्लेम ओरै साननाय हास्थायनायफ्राबो जाफुंनो थाङा मा जाबावनो जिउआनो बुंनो थाङोब्लाथ' माबा नङा माबा मोनसे एकदम चेलेन्जल' फैबाय थाथारो अब्लाबो इसोरनाव जेब्लायबो आरज गाबगोनां आइया जेबो दाजाथों मोजाङै मोजां हामफिनथों आंनि आइया आं डक्टराव लांनो थाखायनो माबा मोनसे साननांसिगोन र' आइखौ आदायाबो फनखौनो जुदि हमथाराबाथ' बेबो गुबुन दाबसेयाव आरो न'आवबो टेनसन मा खालामनो र' दै गुदुंखौ एसे फुदुंबावनि आङो आइनो दा नांगोन ना दहायनियाथ' माबा एकदम दै सोग्रायाबो मोजाङानो नंला दसेनो गुसु जाफिनबाय थायो
आं मा बुंखायामोन नोंखौ गथ'? दे नोङो आंनि खोथाखौसो मानिनानै सोलि। होमबाना नों जेबो खस्थ' मोननाय नङा। नङाब्लाथ' नुदोंना? नुदों? नोंनि आइ फिसा हिन्जाव, दा आफाया नोंखौसो रागा जोंबायना? आंखौ आफाया बिदि बुनाङामोन। आं लायाखैनो नायै। नों लाबाबो लायाबाबो आरो नोंथ' आंखौसो उल्था बुंदोंना? नों सिरि थानो नांगौमोन। अब्लाना नों बिदि बुजानायबो नङामोन ना इसोना? मोनदों गथ' मोनदों? बेखायनो आं जिखौ बुङो बेखौ सिरि सिरि माव गथ', बुजिदों? नङाबा नै गथ', आरोथ' आंजोंनो मोनबावगोनसो ने? बुंगोना बुंला दिनैनिफ्राय नों आरो आंखौ? बुंलाङो। गुड गार्ल। नों बेफोरबायदिनो सिरि सिरि आं जिखौ बुङो बेखौनो माव। ओमफ्रायथ' मोनथिगौ नोंनि आइया नोंखौ मानो गारनानै थांदों? आंनि आइयाथ' नोंजोंनो। आं नोंनि आइ नङा। नोंनि आइया नोंखौ गारनानै बबेबा गोजानावसो थांबाय दे आरो नोंखौ लांफैयासै नोमाया। आंनि आइया आंखौ अना? ओहो, मिले आइसोना। नोंनि आइया नोंखौ अना। नोंखौथ' आंसो अनसाबावो। आरो नोंखौ नोंनि आफायाबो अना। मानोना नों बिनि असे फिसा नङाना? नोंखौ माने जोंथ' नङा र'। नोंनि आफामोना बबेबा एकदम सोरनिफ्रायबासो लाबोनाय ना नोंखौ। नों बिनि असे फिसाजो नङा। बेखायनोथ' नोंखौ सैया जाम्बिलाय। आयै, नाथाय आंनि आइया सोर? नोंनि आइखौथ' आं खिन्थागोन र'। मालाबा खिन्थागोन दे आङो। बिसोर नोंनि आबैयाबो नोंखौ खिन्थानाय नङा। आंसो नोंखौ खिन्थानो हागोन नोंनि आइया बहा दङ। नोंगौ? आंबो थांगोन आइजों। मोजां दे आरो नों जोंनि न'निफ्राय थांबाथ' जोबोद मोजां जागोन आंनि थाखाय। थांगोन आइसोना। नों आंनि खोथाखौ मानिनानै सोलि दे। अब्लाना नोंखौ लांगोन आं सानसे नोंनि आइजों। नङाबा बेवहाय नोंनि बे नख्लि आफाया नोंखौ अननाय नङा। आबैयाबो मा बेसेबां अनगोन नोंखौ? सायावल'सो अनो बिसोरो नोंखौ। नङाबा नोंनि आफायाबो नोंखौ बुगौमोन। आंखौलाबो अना। नाथाय आं अनो नोंखौ रागाबो होमबाबो आंनि नों आइसोना। ओमफ्राय देनाय बुंनायसाय। दहाय नोंनि रिल्स भिडिअखौ बिराद मोजां मोनदोंलै आङो। एकदमबारे खनब्रै खेबबासोआनो जाबावबायदां नायनाया। आयु, नंगौ नामा? ओरैनोसो आंबो बानायलाबायदों आरोना टाइम पास होननानै। टाइम पासबाबो जिबाबोथ' अब्लाबो बेसेबां माने आं मा बुंबावनो समायना नुदोंलै। नंगौ। नाथायबा नोंहासो मालाय बेसेबांबा हेन्डसाम। आंहालाय अबाव आरो बैसो जालायलांबाय। बैसोआलाय मादों, बेलाय जास्ट नाम्बार ना। बेफोरखौ आं जेबो सानाना। नोंखौ नुवाबानो माने नोंनि भिडिअसफोरखौ नोंनि फट'सफोरखौ बिराद लाइक होसोयोलै आङो। आरोथ' नुवाबा गोसोफ्रानो गोजोनलाय लाङाना। नंगौ। सोरबा इसेबां थारिफ खालामबाय, नाथाय नंखायसो ना नंगौसो जाखो? नंगौब्रा नोंगौ। माने नोंसिना सोर सोर दं होन्दोंमोनलाय? जोंनाहाय माबा फंबाय सासे उन्दै दं आरोना। बेल'। आइ आफा बिसोरथ' बेसेबा गोजानावसो थायो नालाय। फंबाय दं आरो मेहेर। मालाबा लोगो हमजागोन ना होमबालाय। दे मोजाङानो नोंसिनाबो। आयु, नाथाय बुहुमाव इसेबां समायना समायना सिख्ला दङ। नाथाय नोंजे आंजोंसो रायलायबाय थायो। आंना गोसोआ जायजों मिलायनाय मोनो बेजों रायलायो आङो। आरोथ' मा जानोना, सिख्ला मोजां थाबाबोथ' गोसोफ्रालाय बोरै एखे समान मोननो देनाय। मोजां गोसोआथ' जानला मानला मोनलाबायाना। देसे नोंबोना दहाय रिल्स होनाया बिराद समायखादोंहाय। माने ओरैबायदि हेन्डसाम नुखायो नोंखौबो। वाव, नोंनि खुगानिफ्राय आंनि थाखाय तारिफ। थेंक इउ। बेसिनजों आंखौ इसेबां केयार खालामो, इसेबां मेसेज फन हरगुलायथारोहाय। आंबो बेफोरबायदि लोगो मोनबालाय आरो मा जानो। सिंगारालाय माथो जाखो दे, आंबो थोरिना इसेबां बुरिदों। ओमफ्रायो ओइ आयै, हा? सोरबा फैदों नामा? मैया नों सफैबाय। हेल', आं दा फन हरफिनगोन दे जोंहा। आंना फंबाय मेहेरा फैबायमोन नै। इट्स अके दे, दा फ्रि सम मोनबा हरबानो जाबाय। येस जागोन दे। आरे, सोरजों रायलायबाय थादों नोंलाय आयै? आबार आंबो नङाहाय। आंबो मा खालामबाय थानो, बेखायनो साननानै माबा लोगोफोरजों दसे ओरैनो रायलायनायानो। अके दे आयै। नाथायथ' मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जादोंलै आयै। प्रब्लेम? मा जालायखो आबा? औब्रा आयै, हरजों हर ओरैबायदि प्रब्लेम जाबायना दायो। नाथाय मा जादोंमोन आबा? आरो बहाय थाङामोन नोङो दासो सफैलायनो जे?
आंथ' ओजों आइमोनावसो दंहैयोमोन ना नाथाय बैनिफ्राय बाजैनि फन फैबाय आंनाव आंथ' सानदोंमोन दिनै फैथ'ला आङो नाथाय दा बाजैया खिन्थाहरबाय अबेबा मुसिबतआवसो दंमोननो अबेबा हाग्राबारियाव जोबोद गुन्दाफोर माने माखासे माने होसोदोंनो बेखौ नाथाय सासे पुलिस अफिसारखौलाय मानो बेफोरबायदि हामला खालामनो गोसोनो हाबा बिसोर मिथिया नामा जे गावसोरनो थानायाव थांनो नांगोन मोनथियालै आयै नाथाय दा जों एसे बिदिनो गन्डगल दावराव दावसि जादोंमोनलै सोरबा सेंग्राबो दंमोननो बेखौनो दा रायनो होननानै थांदोंमोननो बाजैया बिदि जालांबायनोलै आयै अब्लालाय ओमफ्राय आबादा मा ओजोंहाय माखासेयालाय मिथिदोंना मिथियाखै आरो सानसोराङा मोनथिजोब्बाय खिन्थाजोबखाबाय आङो आरो आफायाबो थांबायनो आं फन खालामदोंमोन मोजां सफैफिनगोन दे जेबो जाखाया बेलाय हा मिथिखाया होमबा नोङो बेखौ मोनथिगौ बेखौनो आंबो थांनोसो नंदोंमोन आयै नाथाय आफाया बुंबायखि गावसोर थांसिगोननो आंखौ फैथ'वाबाबो जासिगोन बुंबाय आबा नोंबो मालाय हारसिं थांना मा खालामहैनो जेन'बा हजोंहायथ' पुलिस टिम लानानैसो थांनो नांगोन बेबा माबायदि मानसिफोर होसोदों बेनोथ' गोसोफ्राबो मानिलायलाङाना दे सिन्था खालामनाङा आबा नों थांथ'नांला दे सना थाथ'दो न'आवनो ओजों नोमफाया खबर हरबाय थाखागोन बियो औ आयै आंलाय दानो थांसिगौमोन आरो ओमफ्राय आफाया फैथ'नांला दे बुंबाय औ अब्लालाय माथोबाव दे गासैबो थिग जागोन आदायाबो एसे सिगांसो खबर मोनदोंनो दहायथ' आं फन हरबाबो हमाखैमोन नालाय दे सना ओंखाम एसे जाना लादो दे आं लायनि र' खुरनानै बोरमा बेदर संदों आबा जागोन दे आयै दा खबर लाबाय थानोसै आं फनजोंनो हाथरखिखौ नुदों होननानै खिन्थाबावबाथ' आइनो फोथायखानायानो नङालै बाद दे आरो आं नुनायाबा सैथोना नंगौ मोनथिला बे न'आव खेबसे जायखिया खेबसे थांथारगोन आङो सानाव थांगोन दाथ' आं एसे बुजिनानै थाबायना नङाबा आंखौ मानसिफ्रा एकदम फाग्ला जाबाय जाम्बा जाबाय बेफोरबायदि सानोना फिलिंस होननाय मोनसे बाथ्राखौबो बुजियाबा मा बुंबावनो आरो बाजैखौबो थाब लोगो मोनहैथारथोंसैलै आदामोनहा फारसेथिंजाय आंबो उन्दुनो ओंखारखानाय नंला ओरैनोथ' निना गैखाला आंना मालाबाबो न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जायो थाङाबाबो मोजां मोनलायलाङालै दाथ' गावसोर पुलिस टिम लानानै थांनो नागिरखानायखायसो आफायाबो दा फैथ'सै होनबाय नालाय जिउफ्रानो बोरै जालांखोथाय सानबाबो सानख'नो हालायैसो जासिगोन नाथाय बे हारसिं थानाय टाइमाव बोरैबा मोनसिनखायोलै साननायफ्रानो उल्थां फाल्थांल' फैखायो गोसोफ्रावनो दाना मालायफोरनियाथ' माबोरै मोनथियालै जायखिया आंना बेबायदि आरोना सिमांफोरखौबो जेबोखौनो सुजुजाला मानोना जाफुंखायाबा उल्थां फाल्थां जा सानो बिनि उल्था दसे थाना आइमोननो फन हरबावनोसै आङो खबर लाबाय थानांगोन ना मा होनखो जामायजो औ जामायजो हा जोंहा थुनथुलि बिहामजोआ बेफोरबायदिसो जानानै दंहैयोनो आयु बिदिबा आंनि आइ थुनथुलिया खैफोदावसो दंहैयो हे आफायसो मा जाबावनांगौ होनबालाय हो सोर फाफिफोर बिसोरलाय सोर गुन्दाफोर आंनि फिसा हिन्जावखौ होसोनाया बिदि दाथ' बेफोरखौ मोजां मोनथिला दा सोरबा सुथुर दा आरो बिहामजोआबो माने बेफोरबायदि हारसिं थांनामोनहाय नाथाय अब्ला जों मा खालामबावनो जामायजो पुलिस थानायाव थांनोसै नङा जामायजो दा जोंना बिफायानो थांखाबाय ओजों पुलिस थानायाव बेनिफ्राय रायलायनानै दा आरो गावसोरबो थांसिगोन ओमफ्राय जोंबो थांनाय जायोबा थांनोसै हाबाब जामायजो हा जावैसोआबो सोंनानै मालाबानो थांबाय दा बिबो दंहैयो ओजोंहाय मा आबा सानाबो ओजोंहायसो थांदों औ आंहाबोथ' जेबो मिथिया हाजों फन खालामाखैमोन होनबा जावैसोनोबो ओहोथ' जामायजो फन खालामदोंमोन नाथाय हमाखै आबायाबो हा गथ'फ्रानोथ' मा जालाजोबखो होनबा दसेनो आंनि फिसाजोआबो अख्राहाय जाय बेफोरबायदि जानला मोनला बरनाम बरसि होनो नागिरदोंमोन बेखौनो साजा होगोन होननानै थांथारबायहाय बेथ' बे अब्लाबो आंनि फिसालाया बेफोरबायदि बुजि रोङिथ' नङामोन एसेसो बुजिलायनानै थाजागौमोन आरो रागा जोंलायनायफ्रालाय मा एसे एनैयालाय दावराव जाखायो एखनबा समाव थेवबो मालायनि खोथा लानायाबो इसेबां थिग नङाना नंजोबखाया जेराव जाजोबखाया मेगनजों नुनायाबो गासैबो सैथो गथ'फोरनिबो दावराव दावसि मा बुंबावनो आंहा आरो गिलायसो लांबाय बोरैबानो मा जाबावगोन फालाय जोंहा नानियाबोथ' आरो ओजों हारसिंसो थांदोंमोन जावैसोआबा लोगो मोनहैगोन ना मोनहैदा दे जामायजो दा दसे उनाव बिफाया मा बुंहरो आरो जोंबो थांनाय जायोबा थांनोसै आंहाबो एकदम खोनानानै गोसोफ्रानो थानो सुखुवासै बोरैबा खें खें मोनबाय थाबायना आरो नै सोरांस्लाब मानि सोरांनायजों ग्रोब मोनफैबाय जोंबो दे बिदिबालाय बियाया दा मा खबर लाबोयो दा गाज्रि मानसिफोरानोथ' सोर जाखोबा बिसोरखौ हमजोबनांगौहाय आरो आंनि बिहामजोखौ पुलिसाव दं होनना मिथियाखै बा साख्रि मोननायनिफ्रायनो एकदम सुथुरफ्रानो बांनायनिफ्राय बांलांगासिनोसो माथो आइ थुनथुलिनाबो ओमफ्रायथ' आंनि साननायावबो ओरैबायदिहाय जामायजो बे जाय सेंग्राखौ लोगो हमनो होननानै थांदों थुनथुलिया जाय गन्डगल खालामदों बेफोरखौ भाइरेल नामा दा बिनिथ' मानसि नङा बिसोरो बिसासबो गैयाना सिख्ला मानसि होननानै दा बेखौनो हामला खालामनोथ' सानाखै
आं जोबोद बुंबाय थाखादोंमोनहाय दा थांसै मानो बिदि हारसिं हाला थांनो नांगौबा उनाव माबा मोनसे जागोन उनावहाय नांगौबा नोंनो फायर होना दोन माबा माबि बुजिया होनबायसिनि गथ'आ मा बुंबावनो जामायसो एकदमबारे बुजायबाबो अख्रा गोदोनिफ्रायनो बिदिनोहाय बे गथ'आ दे अब्लाबो दा जों 10 खबर मोनसे मोनदों बेखौ मोजाङै पुलिस टिम लानानै सौहैथोंसै बेयावहाय होमबा हमजाजोबगोन बिसोरो मानो हमजाया जानो आरोथ' बांद्राय गिनो नाङा दे जामायसो गासैबो थिग जागोन आरो जोंहा बिहामजाबो एसे स्ट्रं ना मानसिया बांद्रायथ' बिदि खोमजोरबो नंखाया गथ'आ अब्लाबो गिनाय मोनलायलाङो सिख्ला गथ' मा जायो मा मायो दानि जुगा ओरैनो जिबायदि आरोथ' दे दावराव दावसिखौ गावसोर न'आव मोजां मोजां सफैब्लानो मोजां रायलायनानै मा जादों मा मादों प्रब्लेमखौ सल्भ खालामना होनसै जोंनो हा माथो बेफोरबायदि जायाहाय दसेनो दावराव दावसि एसे गावसोरनो मोजां मोननानै माबाबाय आरो नै दा र' बिहामजोखौनो नागिरथारथोंसै ओमफ्राय बियायालाय मालाथो फन हरगोन नों हराखै जामायसो हरनायलाय खेबसे र' दा दसे थानानै हरनोसै नै दासो एसे सिगां हरदोंमोन आङो बेखौनो जोंहा बाबु थिग्लायाबो खिन्थास्रांदोंमोन आंनालाय आरो बुजिलायानो लाङासै गथ'आ मोजांबो खिन्थानो रोङासै मा जाखो मा माखो नंबायसो थाबाय आं ओजोंहाय बिगुमैजोंसो दावराव जाखो ना माखो बिदिसो नंबाय थाबाय मेहेजावैसाबो फन खालामदोंमोननो बेनोथ' फन खालामदोंनो जामायसो दे जामायसो माबा मोनसे जासिगोन बियो टेनसन लानो नाङा बारा टुनटुलि दाना मा जाबावगोन आफायाथ' बुंदोंमोन बिनि लकेसना अबेबा बिथिं दं होननानै दाबो नाथाय बहा माथो गैया एसेबां नागिरबाय आङो ओमफ्रायथ' सोरांलायबाय माथो मानसिखौनो नुवा आफामोनाबोथ' फैगासिनो बुंदोंमोन नाथाय अ गड आंनि टुनटुलिया जेरावखि गैया मानो बेखौ सेभ खालाम जेबो दाजाथों आंनि टुनटुलिया सानाबा आफा नोंसोरो औ आबा ओमफ्राय बिहामजोखौ लोगो मोनदों नामा गैयालै आफा एकदम जंगलथिं नायजोब्बाय आङो बै फारसेथिंजाय थेवबो लोगो मोनासै आङो नाथ' सोरबा दुश्मन लोगो मोनो नाथ' टुनटुलिखौ लोगो मोनो बिसोर अबेबा बे जंगलथिंनो थागोन जों मोजां नागिरबावनि आरोथ' टुनटुलि मेडामनि फनाथ' बे जायगायावनो लास्ट लकेसना अफ जानाय बेयावनोमोन होमबा माथो मेडाम थांनानै गोख्रैनो जोंनि बिहामजोखौ नागिरहैदो आरो बै दुश्मनफोरखौबो हमजोबदो जागोन जों ओरै खावसे थांनोसै ओरै खावसे थांनोसै आरो टुनटुलि मेडामखौबो बेहायनो लोगो मोनखागोन औ आफा ओमफ्रायो जोंबो नागिरहैबावनोसै थोदो लोगो मोनगोन दां आंनि टुनटुलिखौ दे ओरैबो गासिबो गोसारजोब आरो बै फारसेथिंजायबो थांजोबनांगौ बेहायनो अबेबा गोसारनानै दङ बिसोरबो आबा सान गिनो नाङा दे टेनसन लानाङा बारा जों फैखाबायना आरो बिहामजोआबो जेबो जाखानाय नङा औलै आफा आं रागा जोंनोनो नाङामोन अब्लाना टुनटुलिया बिदि फैनायबो नङामोन ना आं एसे बुजिनानै थाबानो जायोमोन दे जि जाबाय बिहामजोखौ मोजां मोजां नागिरनानै लाना थांफिनसै न'आव औ आफा बिहामजो बेफोर आफा टुनटुलिया मोनसे खैफोदाव गोग्लैदों माने बेबोथ' ओरैनो थानाय नङालै बे दुश्मनफोरजों बुलायफिनखाथारगोन बियो बेखौनो बिराद गिनाय मोनो आङो मोनथिगौ टुनटुलि नों जोबोद स्ट्रं थेवबोथ' गिनाय मोनोना आङो नाथाय मानो लोगो मोनाखै आं एसे नागिरबाय बे फारसेथिंजायबो टुनटुलि बहा दं नोङो हो आरो बेयाव जों गासिबो बेसेबांबा टेनसन जागासिनो नोंखौ नागिरगासिनो मा नोंबो दंहैयो नामा होमबा हो मा दंहैनो टुनटुलि हो जों नोंखौ नागिरगासिनो आंथ' मोनानिफ्रायनो नागिरगासिनो नोंखौ बेफोरखौ बाददे नों बुंदोल' बहा दं नोङो बहा दङ मानसिया आदै सान नों मानो थांनांगौ जाखो हो अ आच्छा नों खैफोदाव थानानै आं ओरैनोल' सानबाय थानोसै नामा होमबा नोंखौ नङा सान बिदि नङा जोंनि टिमा बेयाव सहैखाबाय बे आरोथ' नों माने नोंखौसो गिनाय मोनदों आं मानो थांनांगौ दे नों मानो थांनांगौनि खोथा नङालै नोंथ' मिथिखायो आं एसे रागा जोंबाबो आं बांद्राय रागा जोंनो हाया होननानै आं बेसेबां गिनाय मोनदों बेखौ खोनानानै माने सान जायखिजाया नै आं मोजां दं दे आरो आं बेहाय हस्पिटालावसो दंफैयो आरो जोंनि टिमजोंबो आं मोजां रायलायहरनोसै आंना फनाबो डेटसोमोन दासो माने चार्ज होदों आङो नाथाय हस्पिटालाव बबे हस्पिटालाव आरो मानो मा जादों हो मा जादों मानेथ' सान गुलि नांनानै फैदोंमोन बेयाव मा आंखौ गुलि नांदों नोंनाव नाथाय माबोरै आं थांगासिनो र' दानो थांगासिनो आङो बबे हस्पिटालाव हो आरे नङा सान आंनाव नाङाखैब्रा माने आंजों सासे दंफायोमोन ना बेनावसो नांदोंमोन गुलियो जायखिजाया आंनि टिमजों रायलायहरनोसै आङो नों टेनसन लानाङा नोंबो मोजां फैफिनदो दे आं हस्पिटालाव दङ आंबो ओंखारलांसिगोन र' नाथाय टुनटुलि नोंथ' आर इउ फाइन ना जेबो जायाखै दा नोङो येसलै बाबा येस आं एकदम थिगैनो दङ जेबो जास्लाबासै बिसोरखौसो सासे गुलि गावना फैजोब्बाय आङो जोंनि टिमाबो लोगो मोनहैखासिगोन बिसोरखौ मानो बिदि हारसिं हाला टुनटुलि नों बेसेबा गिनाय मोनो आङो बेसेबा बिखा ख्लाब मोनबाय थादोंमोन थेंक गड अब्लाबो नों दिनै माने मोजां दङ दाबो जेबो जायासै इसोरनि अननायाव थेंक गडलै सना ओमफ्राय आं फैगासिनो दे नों जेरावखि थाया मानो मोजां थादे आं फैगासिनो र' औ जागोन दे सान ओमफ्रायथ' ना नै बियो आं जायखौ लाबोदों हस्पिटालाव
जायनाव गुलि नांदोंमोन बेबो जेन थेननो डक्टर साहाबा बासायबाय। ओइ बुरैथ' बिदि मानसि गाज्रि लोगो मोनखोब्रा नोंसोरलाय। र' होमबालाय फनावलाय मा रायलायबाय थाबावनो आं फैगासिनो। दा मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनि जिउआ माबा मोनसे जायोमोनब्ला लक्ष्मण आं जोबोद दुखु मोनगौमोन थारैनो। मोनथिगौ नों एसे जानो हागौ फाल्थुबो खोमा, आंथ' बेखौ बारा मोनथिला, अब्लाबो एसेबां गाज्रिबो नङा र'। मानोना आंनाव नांनो गोनां गुलिखौनो नों गावनावसो नांहोनानै लाबायना। उनथाव बाथावनो जुदि माबा मोनसे जायोमोनब्ला एसेयावनो आंनाव जुदि नाङोबाथ' आंथ' डेथसो जाखागौमोन ना। साला बिसोर हारामि पापिफ्रानोथ' सोरमोनब्रा जोंखौ हामला खालामलाबायो। सानैसोखौथ' मोनखासिगोन र'। आंबो ओजोंहाय थाथाबबाय थानोथ' हालामोन ना। दा आं लक्ष्मणखौसो बासायनो ना बिसोरखौसो हमथाबबाय थानो। जोंनि टिमाबो सफैथ'वाखैमोनबा उफाय गैया लक्ष्मणखौ लाबोग्रोनांबाय आङो। दा आरो सानजोंबो रायलायनो मोनना एसे मोजां मोनबाय र'। दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरोथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे आरो लाइकखौ होनो बावनाङा दे सनामोन। अब्ला मेहेरा थांथ'नोसैलाय दिनै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे। मोजांबाबो गाज्रिबाबो जेबो प्रब्लेम जायाबा थाबैनो फैफिनसैलाय जोङो। बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ सनामोन आरो नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो। सनामोन गाज्रि मोननांला, जायफोर नायनो मोजां मोनो नायनायनि थाखाय थेंक इउ थाबाय, नायबानो जाबाय दे। लोगोसे आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। जुदि साबस्क्राइब खालामाखैबा सनामोन नोंथांमोनाबो गोदान गोदान फैयो नालाय, जुदि नायनानै मोजां मोनदोंबासो आरोना। मोनाबाथ' माथो खालामबावनो। दे होमबा मेहेरनिफ्राय बाय बाय, गुड नाइट बयनिसिमबो।